बिश्वजित दैमारिनि हेंथायै खान्थिपादगानि अजद आरो अजदनि गोदान गोदान खारिथि बिश्वजित सौमेन गोहोनि लुथिनायनि गोदान गोदान खारिथि सोराङाव सन्देह गोनां मावथिनो बेथन होनायनि मुङाव कौटि कौटि रां जाख्ल'नायनि अजद आरो 5 बोसोराव 100 कौटि रां लुथिनायनि अजद सिखारदों। बिधान सभा नेहाथारिख'आव इनायै आंगोनि सुबुंखौ थिसनथाइ होनायनिबो अजद लाबोदों आरो सन्देह गोनां मावथिनि फारिलाइ दैमारि गोहोनि आखायावल' थानायनि अजद 2025-26 नि रांखान्थि बोसोराव बेथन होनायनि मुङाव दिहुननानै लाङो 36 कौटि 90 लाख रां आरो मुवा बेसाद बायनाय गोदान थाखोनि साजायनाय आलासि सिबिनाय गुन्जेर एम्फौ बुथारनाय मुलिनि मुङाव लुथिनायनि अजद सिखारदों आरो बिधान सभा नेहाथारिख'आव गोनांथिनि बांसिन मावथि थिसनथाइ होनायनिबो अजद साबोसे मावथिखौ थिसनथाइ होदोंमोन आरो मा खामानि मावदोंमोन मिथिनानै मोनदोंमोन दैमारिनि गोहोआवल'। खान्थिपादगानि फाइल बिल पास खालामदोंमोन सौमेन बरुवाया थिसनथाइ होनाय बिबानगिरि एन्टिमा देउरि सेरावगी मुंनि चार्टार्ड एकाउन्टेन्ट धोन मुख्लायना होनायनि अजद खान्थिपादगा गोनां बुंथिगिरिनि हेंथायै सरकारा नायसंनो मदद होगोन ना आरो बिश्वजित दैमारिनि हेंथायै खान्थिपादगानि अजद आरो बिश्वजित सौमेननि लुथिनायनि गोदान गोदान खारिथि सोराङाव এই কেলেংকাৰী তদন্ত হ'ব লাগে আৰু ইতিমধ্যেই বৰ্তমানৰ অধ্যক্ষগৰাকীয়ে তদন্ত কৰিম বুলি ঘোষণা কৰিছে গতিকে সেইটোক মই সমৰ্থন জনাইছোঁ। এই কেলেংকাৰী তদন্ত হ'ব লাগে আৰু ইতিমধ্যেই বৰ্তমানৰ অধ্যক্ষগৰাকীয়ে তদন্ত কৰিম বুলি ঘোষণা কৰিছে গতিকে সেইটোক মই সমৰ্থন জনাইছোঁ।